आं खिनो होनबाय गावसो आगोल आयौ आं नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखायनो बे भिडिअखौ बानायबाय मा होनो नों इयावनो थाबाय थादे मा थादे आं खिनो दे इयावबो थांनाङा गोलैयो दे इयावनो थागोन दे मा आं एसे खिनो दे मा होनबा खिनो दे अके होनलाय जेरावबो थांनाङा इयावनो थाबाय था आं खिनो नायदो बाथरुम गुदि फायखाना गुदियावनो हाबनानै थाफैखायो आरोना थाथ'दे मादै आं एनो दे सना नानि माव बबासो ओंखारलांबाय खोमा नानि अखाबो थाइफ्रिदों दे भगबान थैखादो नों दङ मा आयै दङ सना दङ र' आं फैगौ दे मादे सना जारलायानो लाजाखाया ओंखारलांखाबायसोबो ओरैबायदि अखा मिजि नै नानि भगबान नागिरनानै थैनोसै बिमाया ओमफ्राय नै लामायाव ओइ सेरनि बिब'जों दंहैयो आरोना आंहा गाबज्रिनानै नागिरनानै थैनोसै नोंसोरखौ फैदो सना फैदो आब'सो थांखुमादों दे खुलुमबाय सनाफोर आंनि जोबान ब्लग इउटुब नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय माइजों जों भगबाननि महर लाना सोनाफोर दा मुगा इनिफ्राय ब्लगखौ फुरा जोबोद नायलांबाय जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय बेनिफ्रायनो आङो इन्ट्र'खौ मारिनाय जाबाय आरोना बेयावनो जोंहा हुलु सुलु जाखांखाबाय नालाय बिमा फिसा ओंखायनो बेनिफ्रायनो मारिनाय जाबाय ओमफ्राय आं सिगाङावनो बुंगोन सोरबा गाज्रि मोननो हागौ मा खिनाय मानि मबाइल लांफायो बे खिनाय मानि मबाइल लांफानाया कमनखा सोरबा लांफाया जानो हागौ बाट आङो मखा मोनबा लांफायो दा आं लांफायाखैमोन माने खिरखियाव दंमोन नालाय ओमफ्राय नानिया सिगां खिथाखायो आङो मबाइलखौ बेखौबो शेयार खालामसै बिमा बुरैफ्रा माजे माबायदि खिनांगौ खिनायनिफ्रायनो माबायदि गाज्रि हरबाय थानांगौ खिनायनि बहरावनो माबायदि ओंखारनानै फिसाखौ नायफैनांगौ जायो एखमबाथ' फायखानानि गुदियावसो थाबाय थाबावो आरोना ओरैबायदि मा खालामनो खिनायखौबोथ' कन्ट्रल खालामजाबाय थायाना ओमफ्राय एखमबा बेस्रा बे खाथिनि बिब'आहाय थगाय लांनानै लाहैयो आरो ओमफ्राय उनाव बारे नोङो बिदि मखा मोनबाय थायाना आरो मालायनि गावसोरनाबो फंबाय दं बाबु दङ स्कुलाव दोनलांनांगौ नालाय नारा गावसोरखौनो खोनाखाबाय आङो ओंखारनाय मानाय धुमधाम ओंखायनो आङो थिनासै आरो मालाबाबो नर्मेलि आं खिनो देमाव आब'मोनाव थाहै होनबा बे थाहैखाया आरोना बेयावनो थाफैगोन ओमफ्राय बिब'आ बेयाव मावजि दं मा दं होननानैसो मालाबा चान्स मोनबा थगायनानै लाङो ओमफ्राय नों टाइमा मिलायाबा बहा थगायनानै लांनो बेयावनो थायो आरो बियो ना ओरैबायदि बेहेजाल बिमा बुरैनि संसारा सम सनाफोर नायलांबाय बिदिब्ला आंनि लिनबसआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो बेनिफ्राय बेखौ सोरबा मोजां मोननो हागौ सोरबा गाज्रि मोननो हागौ जाय आंनि बायदि हालोद बियो फुरा मोजां मोनगोन होननानै आं मिथिगौ नोंगौ बिमा आंबो बिदि जायो होननानै आं मोनथिखासिगोन बिदि सानसिगोन होननानै बेनिफ्राय सोरबा गाज्रि मोनलांनो हागौ मा फालथु मानसि अबेनिफ्राय ब्लग्स बानायनांगौ ओमफ्राय बानायो एसेबो मेनार्स गैया केयार गैया बिदि सानसिगोन आरोना बाट बिदि नङा दैलि ब्लग्स नालाय माबादि जायो जिबनाव बेखौबो आं शेयार खालामदों आरोना खसनाया बिब' लेंनाय नंबावासो बिब'आ बाहेरायाव रिक्सा नायहैदों बैयाव गसंनानै थाहैदों जाहैदों ओमफ्रायसो बिब'आ लांफाबाय जाहैदों माथो दुस्थ' लांना लाङा आब'आ हरना हरा आब'नो हरा ओरैबायदि सेमथि बिब'जोंनो थाहैबाय ओइ मादै मोनसाथा गिदिरखौ लांथ'नोसै होननाय साथाखौ न'आव सोनोसै ओरैबायदि राजाया स्कुलाव थांनो ओंखारबाय नालाय अखायानो नै स्कुटियानो लांजायो नामायानो लांजायो जोंहाबो जेने थेने रिक्सा नेनानै रिक्साजों हरनो हाबाय आङो फैदो सेमथिथार गावनिखौबा ओमफ्राय आंनि हालोदा नै मिनिथावथाव जानानै दं आरोना मा लानानै बिदानि जाखोन्दा खुरै खाब लेथेर फेथेर भगबान ओमफ्राय नै फांखायाबो लाजाया आरोना मास मोननैयानो जास्लाबाखै मा इसिबां मैला बायो थायो अयथासार जाहा एसे चान्स मोनोबा साफा खालामनानै लानोसै आं सिं मोनलायलांबाय आरोना गावनो गाव मैलाखौ आंनि सायाव सिरिसि मोनलायलांबाय नैबेयावबो जाब्रा डेन्स जानानै दङ भगबान बे कार्डबर्ड जाब्रानि जाहोनानो जाहैबाय आंहा दिनै आफा सनामोनना माने स्कुलावहाय पेन्सि ड्रेस कम्पिटिसन दङ जाहैदों आरोना नानिखौ आं बारा लाला दे कमेन्ट सेक्सनाव अफ जायो आंना एसे बुरजायैनो लानाय जाबाय बेखौ आरोना बेनिफ्राय मा होनो मोनसेया सल्जार जानो हायो ओमफ्राय मोनसेया कार्टुननि प्ले खालामनो हायो आरोना गेटआप खालामनो हायो ओमफ्राय सल्जारनिबो जेबो ड्रेस लायस्लाबनो हायाखिसै सर्टबो टाइममोन नालाय आरो अखा मैयाबो सानसे बिदिनो अखा बेनिफ्राय आरो कार्टुननिबो जेबो लायनो हायासै ओमफ्राय जेने थेने मैया मा होनो सिनचेननि रल्स खालामसैनो गावहा सिनचेननि गेटआप खालामसै जाहैदों ओमफ्राय बेवहायनो प्रिन्ट खालामनानैल' लायनो हाबाय आरोना ओमफ्राय बेखौनो गस्लायाव सिथाबनानै लांबाय गाननानै लांबाय आरो आउट ड्रेस गाननानै थांबाय ओमफ्राय इउनिफर्मबो लांफानांगौ दायो क्लासबो जागोन जाहैदों
बेनिफ्राय कार्डबर्डजों एसे फेस मास्क खालामनो बायदि होननानै सिनसेन खालामनो मास्क खालामनो होननानै कार्डबर्ड हाला हालि खालामदों आरोना ओमफ्राय थांबाय बेनिफ्रायहाय दाखालि आङो फिसालामोननि स्कुलाव मोसानाय प्रग्राम जादोंमोननियावबो सोरबा सोरबा आगैमोनहा आब'मोनहा बिमामोनहा बाबुमोननि मोसानायखौ नायगौमोन होननानै बुंदों आं दिनै माबाखौथ' होफानो हागोन ना हायाथाय मा होनो मिउजिकखौहाय खिन्थु आङो देखायनो एसे प्लास खालामनानै देखायनो नाजागोन आरोना सोरनाफोर नोंसोरनो दिनैहाय मिन्नोसो फैखागोन नोंसोरो आंनि फिसालानि रलखौ आरोना ओमफ्राय आं दा बारा बुंबाय थानो हानाय नंला खामानियाथ' जाबखोजोबनानै दङ नालाय आरो जियाबो जाबखोहांबाय अखा दासान्दै बेनिफ्राय लागावनानै लानोसै आङो मा हाबाफारि दं बारा टेनसन गैया मानो होनबा न' सिंनि खामानि नालाय बेनिफ्राय बाहेरानि खामानियाथ' जोबगबायानो होनना बुंजानोसै माने लिरसिङाव थांनाय खामानि आरोना आंना बे मोननै खामानिखौल' एसे टेनसन जायो आङो जि सुनायजों माने हेफाजाब दुगैखायो जि सुनाय आरो लिरसिङाव थांनाय आरोना माने फिसाजोखौ बहा दोनो बहा मानो जायो आरो बिराद खर'आ माथाया आंना बेयावबो एसे गाज्रि जानानै लाखायो बे समाव आरो बे टाइमावहाय मालाया लिरसिङाव थांखांबा स्रां जायोबा आंना माने खर' माथाया गरम गाज्रि जायो आरोना लड्डू मुसाफिन अवतार ला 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 बे सर्टआव जे ट्रेन्डिं ओंखारदोंना पांखाबाले बाबाया बेखौसो गोसोखांबाय आरोना आंबो सर्ट खालामसै नामा सानलायलायबाय बाट ना खामानिया आंना इम्परटेन्ट सनाफोर ओंखायनो खामानियाव एसे गोसो होबाय बेनो दिवालीनि साफ साफायमोन होनना बुंनांसिगोन आरोना आंना आरो गैला आरो खालामला आङो मोनहाहां मोनहासौहाहांहाय माने बिसनानिफ्राय एसे खस्थ' जादों खामफ्लाय जाबनायखाय गोलैहां मोन्दों आङो आरो साइडआव नै फिसाजोखौबो एसे सामलायबाय थानांगौ आरोना ओमफ्राय दै होनानै फुगारोबा एसे मोजां जागौमोन बा दै सै हरग्रा बेबायदि गैला नालाय ओंखायनो ओइ मारगुलि बेखिनियावनो सन्थुस्ट' साननानै लाबाय आरो आं गावखौनो गाव सखा खालामनो हाथाराबाबो एसे जाबाय दे आं हालिया आरो एसे गोजौआव थाबथानाय मेलिया सिरि खाथारथोंसै लागावनो होखाथारनोसै आङो हा बे साखाथियाव हनै सासेया दंफाबाय थायोमोन जिरायनानै दासो बोख्लायदां र' सना र' दे आयै बायबायसो माब्ला सुनो मोनगोन बेखौथ' मिन्थिला बाट गोजौनि साफा खालामबाय नालाय गाहायनिखौबो नों बोस्रांखानांगोन बोस्रांला बोस्रांलि सिबनाय खामानिया जोब्बाय नालाय इंलिसनि बोदलानाय आखर बायदि एसे बोदलानानै लाखाथारनोसै सनाफोर एकदम मेलेखा मोनलायथारोना गोजौनि मैला फुखांनायाहाय लागावनानै लाखाथारनोसै आङो मानसिफोरखौ आं मिथिया खिन्थु आं न'फोरखौ सानफ्रामबो सुवा दे सनाफोर मानो होनबा आंना एखमबा समाव सानसेयावनो खनब्रै सुनाय जायो माबा गोलैगोन माबा मागोन दसेनो हासुगोन एखमबा समाव ओमफ्राय दिनैबो साननैनि उनावसो सुदों आरोना सुग'नो हानानैसो गोसोखौ स्रां मोनलायबाय आं फ्राय अखा हादोंबाबो आं जिफोरखौ एसे बासि सुगोन आरोना बे इउनिफर्मफोराथ' सुवाबा बोरै जालायखो एक्सट्रा दंबावो होमबाबो सुनानै लामनांगोन ना फिसाफोरनिखौ एसे सुनोसै आङो बे बग्रा बग्रिया बादहो उनाव सुबाय थानोसै बहा लामनो नङाबा थैस ओमफ्राय नानिया जेने थेने बिसिनि बिब'जोंहाय थांबाय आरोना फैदो मैयानि अमा गेलेनायजों गेलेनोसै ओमफ्राय अमाखौ लानानै थांबाय लांफैनायखाय गावखौ लांफैलायनांगौ ओमफ्राय सानफ्रामबो बिदि थांबाय थाया गोसो जाबाल' थाङो ओमफ्राय आं बे सानसेयावनो सानसे सुनानै लानोसै आरोना थोरसि लथाया दङ गोलैसोनानै फुंनि जानाय लोंनाय पास्ता फुस्ता जानाय साहा लोंनाय थाथोंसै मारबुलि आं एकदम लुसुयैसो सनाफोर मैयाबो दुगैयाखै आरोना मैयाबो अखा ख्रेब हाबाय थानाय फिसाजोखौ बायदिनो अफाय मानो दुगैनो लुगैबाबो आङो आथिं आखाइ सुनानै थानांदों आरोना ओरैनो मालाबा थाङो मालाबा थाङा बिसिनावबो गाव थांबाथ' लाखिगोनानो बाट थाङाबा मालाबा अख्रामि खालामबाय थायो ओंखायनो दा थांनायावनो आं दुगैना लानोसै आरो सनाफोर ना दुगैदों जारौ टेन हाजिर खुनु गिदिंथि गैया आरोना जिबना गोलोमफ्रुद देहाखौनो दा लानानै थाफिनलायदो ओमफ्राय थांला नङाना दा लाफानानै दुगैजायो ना माजायो सान्दुं गोसाबा आलदा खोथामोन बिदि जायोना बिमाफोर जोङो सम सम एसे फ्रि जायो सम आंना बांसिनानो फ्रि जाया मानो होनबा उन्दैया उन्दुनायाबो खमखाथार नालाय दाबो गेलेनोसै सानदों हरदो गेलेनोसै इसोरनावबो आलादा मानसिखौ फोजोंनानै लानो हाबाय इसोराखौ बिदिनो मावै दाङै मोनजाहोलांबाबो आं एकदम टेनसन लाथारला आरोना फिसाफोरखौल' मोजाङै एसे गुन गियान फोरोंनायाव आं जाफुंसारनो हाथोंसै बेमार आजारल' दाजाथोंसै देहाफ्राव नङा होमबा सनाफोर आरो माथो नांबावगौ जोंनो दाबसेयाव थानाय फिसाफ्रा मोजाङै थाथोंसै बेफोरखौनो बारे इसोरनाव आर'ज गाबसै बिखुनजो बिमा जोनोमगिरि बिमा देहाफ्रा दा गेग्रेबथोंसै मोजाङै मोजां थाथों आंना बोर बिनायफ्रा सनाफोर आंथ' बिराद खस्थ' मस्थ'यै दुगैबाय जास्ट गोलोमदैयाल' आंना स्र' जाथोंसै साबोन फुब्रेद मैला फुनायाथ' दुरखिबाद मानो होनबा दरखं मोखाङावनो एकदम गेन्दे गेल नेनानै दङ गोलैहां साथा लालायलायनानै नानि बोरो
ओमफ्राय सिबाय दहायनिफ्रायनो दखान थांनो लेंबाय थानाय आरोना नारानाथा बे नारानाथाखौ लानानै बला बलि स्रां खालामनानै लाजोबबाय सनाफोर गोसोखौ बिराद मोजां मोनदों बाट एसे हेंथा जानानै थाबाय मानो होनबा जिखौ सुनो मोननाय नंलाना आंना जि जमा थाबाबो एकदम खर'आ एसे बोरैबा जानो नागिरो आरोना बासन बर्तनबो स्राय सुजोबबाय ओमफ्राय एबार बिराद सागांबाय आरोना आङो ओमफ्राय दहायबो लोंखांबायमोन उफाय गैया सोरबा आगैमोना आंखौ होनगुलायबाय आरोना आब'खौ साहा लोंनाय नुबाय थायो होननानै बारा साहा लोंना साहाखौ एसे लुगैयो आङो फटखरि आं ओंखामखौ लुगैया साहाखौ लुगैयो आरोना बेनिफ्राय दा आं ब्लग्सखौबो दोनथ'नोसै सुनाफोर मा जाखो आंनो देखायनायफ्रा आं मिथिला माने बिमा बुरैनि हालोदा माजे समाव बेबायदिनो जायो होननानैसो आं शेयार खालामनाय जायो बिमा नालाय आंना बे बिमा हिसाबैनो शेयार खालामनाय जायो आरोना बेखौनो नोंथांमोना अनसायनानै जाय नायलाङो गोसो गोरबोजों साबायखर सोरबा रायनानै थांबायसो बेफोरखि माबा ब्लग्स जायो नामा होननानैहाय ओमफ्राय आं सानो दैलि ब्लग्सआव बेफोरबायदिनो थायो एसे फान मस्ति मा जालांदों शेयार खालामलांनाय बेफोरनो थायो होननानै आं सानो आंनि हिसाबैसो सानदों आरोना आङो माने आं जेखौ देखायनो हायो बेखौसो सानदों ओमफ्राय मोनसे खोथा बावदोंसो आङो दहाय फुङावनो होननायमोन ना फिसालामोननि मोसानाय ग्रुप भिडिअखौ माने आंनि फिसालानि मोसानाय बेयाव थोबफासेबो गैया माने मोसानायाथ' मोसादों सोरबा ओमफ्राय बे ग्रुपावनो माने बिसोरो सोरबा सिखा सोरबा रुवा खदाल बिदि लानानै माने गावनि कालचारखौ देखायनानै गेगायै थाबायलायनानै थांनांगौ आरो स्टेजजों बारस'नानै खनसे ना खननै खोमा बिदिसो आरोना सनाफोरा ओमफ्राय बेहायनो आंनि फिसालानिखौ ओरैबायदि मिनिनो ओंखारो मानसियाथ' एसे मुथुथु जाबाय नङा होमबा एकदम रुवा लाजिनाय आरोना हिन्जावफोरनि गेजेराव थानाय बायदि जादों बिस्रा एकदम गेगे जालायनाय आरोना नोंसोरबो नुबा मिनिनो ओंखारगोन आं शेयार खालामनोसै जास्ट बाबुनि खिनिखौल' आं शेयार खालामनो सानबाय आरोना ओमफ्राय मोसानायफोरखौबो होफाबा एसे होफानोसै आरोना लास्टआवसो दाजोबना होनोसै आं मोसानोबो रोङा होननानै बुंजायो बे बिमाया एखमबा इय' होनबा बे इय' होनफानानै बाब्राबनाय बेखिनिल' आरोना मोजां मथन मोसानो फोरोंबाबो माने इय'आनो थाङो बेना जाया आरो रोंनो नागिरा उनावसो एसे गोसो जानानै रोंलांगोन ना मालांगोनथाय ओमफ्राय प्रेक्टिसबो गैया मोसानोबो रोङा खिन्थु सोरबा गथ'फ्रा एसे गोसो गुदुं थाखायोना मोसानाय मानायावहाय ओमफ्राय आंनि फिसाया मोसानायाव माने नुहुरखाथारासै आरोना आङो येस सखिफोर गाना कपिराइट फैमारो आरोना माने गाना जाहैबाय मा जोंनि गामि समायना जोंखोर गामि रमायना बेनोमोन आरोना ओमफ्राय नैबे गेजेरना गावसिनि लोगो माने क्लास 5नि गोजा आरो बिसोर ए सेक्सन बि सेक्सन ज' बे गेजेरनि बाबुनि नामा सोमराट आरोना गावसिनि लोगो ओमफ्राय बिसोरसो मोसाबाय थागोन जेनेबा ओमफ्राय जोंनाबो दा हिर'मोना ओंखारबोगोन र' बारा रोङाबाबो मोजां मोनदों आं मोसानायफोरखौ ओमफ्राय जेनेबा मोसानो रोङाबाबो स्टेजफ्राव गाखोबानो एसे साहस जायो नालाय ओंखायनो आङो पार्टिसिपेट खालामथार होननानै एकदम न'निफ्रायनो होनहरखायो आरोना गावा एसे बादबो लाजिनायबो मोनो रोङा जायो नालाय एकदम मिउजिकफोरजों एडजास्ट जाया नालाय मोजां मोसादों उन्दैफ्रा सिबाय मोसाखांनाय लोगो टिचारफोरा माने ग्रुपाव शेयार खालामना होखादों आरोना स' लोगोफ्रा मालाय सोरबा स्टेटास आरि नागारदों आंबो होनाय जायाखै स' सोरबा बिमाफोर बिफाफोर नायफ्लांदोंबा आंनि फिसाफोरनि मोसानायखौ मानो शेयार खालामखो बिदि साननो नांला आरोना मोजांनि थाखायसो शेयार खालामदों नालाय बेलाय बारा मोसाबाय थानाय जायाहाय सिबायफोर बे सासे सिस्टार फैदोंमोन आरोना सिस्टार प्रभिन्सियेल फैदोंमोनलायनो आसामाव फार्स्ट टाइम फैदोंमोननो आरोना बे समाव नै फैगौ जोंनाबो हिर'आ नायदोल' सनाफोर एर' खालामना होनो आङो र' फैगौ ये देख' नै बेखिनिनि थाखायनो फुरा गेटआप आरोना बेहा एकदम माने लाजियो मानसिया आरो खाथियाव लोगोफोरखौबो मोनासै नालाय जालायलांला ओमफ्राय बेबायदि एक्ट खालामदों आरोना मोजाङानो जादों बेलाय लोगोफोर साननो नांला आरोना बहाथो बाबुमोननि मोसानाय होनाया बेनोमोन बिसिनि टिमा ओमफ्राय जोंना मोसानाय गैया आं सिगाङावबो बुंनानै होखाबाय बेखौनो मालाय थांदों आरोना ज'नो मिनिनोबो ओंखारलायलाङो दे आङो रुवाखौबो आं बायनानै हरनो हायाखै सोरबा जेखाइ खबाइफोरा बायनानै लांदों आरोना बेनिफ्रायहाय मा होनो स्कुलावनो थाखानायखौसो लादों जोंना ओमफ्राय आङो बे भिडिअखौ मेम मोननोबो पारमिसन लानाय जायाखै आरोना साफा सानै जुदि मेम होनानै नायफ्रांलांदोंबा मोसानायखौ गाज्रि मोननो नांला आरोना मा पारमिसन गैया मा शेयार खालामखो होननानैहाय आं माने बिराद मोजां मोननानैहाय मा होनो आंनि ब्लग्स भिडिअआवनो एसे शेयार खालामफानाय जादों आरोना मेम'रि हिसाबै थाथोंसै मालाबा मेम'रियाव गोमालाङोसो इउटुबाव होबा जोरनानै थायो साननानै आरोना जोब्बाय नै मालाय खुलुमस्रां फैबाय स' थेंक इउ फर वाचिं एभ्रिवान